सिगांथाराव आङो जोंनि बासायगिरि फोरबो जिसुखौनो हाजासे हामबायहोदों मानोना दिनै जोंनि जेनाखि बे मण्डलिनि जागायनाय बेयो जादों जाहैबाय 1972 निफ्राय दिनैनि बे 2022 एबा 2022 मायथाइयाव जोंनि मण्डलिया मोनसे सनाथि जुबिलिखौ खुंनो हादों। दिनै बे खुंनायानो जादों जाहैबाय दिनै जोङो गोबाव 50 बोसोर इसोरा जोंखौ दैदेननायखाय जोङो बेखौ गोसोखांनो थाखाय जोङो गासै मण्डलिजों ज' जानानै जोंनि बे रंजानायखौ जोङो थाम-थिम खालामनायजों दिनैनि दिनखौ थि खालामनानै जोङो गासै मण्डलि आरो जोंनि साखाथियाव थानाय मण्डलिफोरनि एबा दिनै जिसुखौ फोथायग्राफोरखौ जोङो ज' खालामनानै दिनैनि बे रंजानायखौ जोङो फालिनाय जादों। बेनो दिनै जोंनि जेनाखि बे फालिनायानो जोंखौ इसोरादि अनबाय बिनि थाखायनो जोङो बेखौ गोसोखांनो थाखाय जोङो थैबायमोन एबा दिनै थैनायखौ बासायजानायनि थाखाय जोङो बे 50 बोसोर गोलाव बोसोरखौ जोङो इसोरखौ हामबायनायनि थाखाय जोङो बेखौ फालिदों। दिनै जोंनि धोरोमजों जोङो गोबां जोंनि धोरोमखौ लानानै जोङो लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरखौ जोङो मारै गसंथानांगौ एबा दिनै संसारनि जेनाखि मोजां गाज्रि दिनै गोबां जोंनि गेजेराव मोनसे गाज्रि हुदाफोर जेरै ड्राग्स लानाय जोङो बेफोरखौ मारै थख' जानो जोङो बेखौ धोरोमजों लानानै जोङो बे समाजखौ मारै फोसाबनो जोङो जोंनि गिर्जाफोराव जोङो फोरोंनाय जायो एबा मारै संसाराव थाबायनांगौ जोङो बेफोरखौ लानानै गेजेर गेजेर प्रग्राम खालामनायफोरजों जोङो बे जोंनि समाज सुस्रांनायाव जोङो लोब्बा लायो। जोंनि जेनाखि दैखरगुरि मण्डलि एबा दैखरगुरि गामि जोंनि गिर्जाया टटेल दासिमाव 21 घरल' दङ। जोङो जोबोर फिसा आरो जोंनि मण्डलियाव गोरों गोरा गैया। बेबायदिनो दासो जोंनि लाइमोनफोरा एसे इसोरनि अननायनि दारै आरो इसोरनि महिमानि दारै दासो जोंनि गामिनि एबा जोंनि मण्डलिनि लाइमोनफोरा दासो गाहायनिफ्राय गोजौ थाखो फारसे आवगायलांगासिनो दङ। दासो गोबांथार जोंनि गेजेराव बेबायदिनो ग्रेजुवेसनफोर गैया, बेबायदिनो मुलुगसोलोंसालिफ्राव फरायनायफोर गैया। नाथाय दा जों आसा खालामो जोंनि जेनाखि फोरबु इसोर एबा फोरबु जिसुआ अनोब्ला जोंनि मण्डलिनि लाइमोनफोरा बेबायदिनो गोजौ फारसे आवगायलांगोन होननानै दा जोंनि गेजेराव गोबांथार बेबायदिनो 20 जनसो लाइमोनफोर दङ, हौवासाफोर आरो हिन्जावसाफोर। आरो बेजों लोगोसे आङो दा बेखौल' बुंनो सानो जे आङो बे जोंनि मण्डलिनि लाइमोनफोरखौल' नङा, जेनाखि आङो स्पेसियेलि जोंनि बर' लाइमोनफोरखौ आङो खावलायहरनो सानो जे जाहाथे बयबो फरायनाय एबा लिरनायाव जाहाथे मोजां लामाजों हान्थिनानै एबा इसोरनि उन थाबायनानै जेखुनु जा धर्मआवनो थाया मानो जाहाथे जायनाखि बे रादाबखौ नायगोन जाहाथे सैथो लामाजों आगान सुरलाङो। आं बेखौसो बुंनानै आंनि गोसो गोरबोनि बुंनायखौ आङो बेयावनो फोजोबनाय जाबाय।